लोगोफोर नै जोंहा खान्थाल जानोसैलाय दिनै खान्थाल जानो नागिरदों एकदम खान्थाल सेलायलायनाय लोगोफोर दिनै खाम सिफुं सोलोंनायजों लोगोसे दसे टाइम पास खान्थाल जानोसै लोगोफोर बोथोरनि गथ'फ्राबो नै एसे मेंनाय मोनबायनो ओंखायनो बोथोरनि फिथाइ खान्थाल जाबाय आरोना दायो जोङो बयबो जागासिनो नै गसं गसंनो गोथाव ना प्रिति गोथाव गोथावबाबो गोथाव नङाबाबो जानोसै आरोना उफाय गैला थिग जागासिनो बोथोरगासिनो सेलायनाया ओमफ्राय लोगोसे नै बानलु बारि खनायाव दख'ना गोमो गाननानै थाग्राना बानलु बारि खनायाव दख'ना गोमो गाननानै थाग्रा मा बुस्थु बेलाय बानलु दख'ना गोजा गाननानै थाग्रा ना थानजालु होननांगोन बे थानजालु ओइ गथ' सोर बेलाय खान्थाल जादों मालाय नै एलाय एसे मिनिलाय जानानै जोंना नै मानेगा होथारदों जानाया ओइथिंजाय जोंहा अमित दङ दोमैलु प्रिति नै इसोर सानैखौ नायलाय नै बिब' बिनानाव दै बिसोरो एखे नुदोंना लोगोफोर एखे दा नै खेबसे नायब्रा सानैबो ओरैजाय नै बिब' बिनानाव बिब'आ खाम लादों बिनानावा सिफुं लादों माने बिराद बरिया आरो इथिं माखासे दङ नै जोंहा जागासिनो नै बिस्राबो बिब' बिनानाव सासेया खाम सासेया मा सिफुं नैबे बिब'आ बियो खाम लादों ओमफ्राय बिनानावा सिफुं थिग दं ना दे जा लाजिबा खाजि गोमायो होननायखौ मिथियाखै सोर ओमफ्राय बिथिं माखासे दङ जागासिनो बिगुरखौ होबाय जायगायावनो गारदों बिसोरो रायजासिगोनलै सिबबानो जाबाय हासिब लाबोनानै दे एकदम जाय फाराफारि गोसो होदों नै जानाया जोंहा नै आफादगिरि साराबो नै जागासिनो जोंहा नै नै लोगोफोर थाइसेया थोआसैनो आरो मासे बुथारबावबाय मासेया थोआसै मासे होबावबाय बुरजाथारना खान्थाल जाग्राफ्रा बेस्रा दानजोब्बाय हनै बेदरखौ आरो मासे बुथारबावबाय नै लोगोफोर खान्थाल जाबावबाय एबार ना माबायदि जायखिजाया आंबो फिसा जानोसै र'